रायजोफोरनिसिम मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आंनि सोरां लामा इउटुब चेनेलजों। दा दिनै जेनेबा गाबोन जोबसिगोन लकडाउना, बे लकडाउन जोबसिगोनाव आरो गाबोननिफ्राय आरो स्टार्टिं जानायनि सम्भाबना दङ। बेनिखायनो दिनै जाखिनि मानसिफ्रा आं नुदों जोंनि सेन्टाराव साफा सानैसो मानसि ओंखारदों बिदिनो गाव गावनि जानायनि थाखाय, गाव गाव उदैनि थाखाय। आरो जुदि लकडाउन होबावोबा उनाव मा राहा जाबावगोन मानसिफ्रा माने बहुत खैफोदनि सायाव खैफोद सोमजिगासिनो दं नालाय। दा लकडाउनखौ आरो बारायबावनो नागिरदों नालाय, जानायाथ' जाखासिगोनानो सानना लाखा। दा मानसिफ्राबो इन्डियाआव बारायगासिनो दंखायो थैनाय पजिटिभ मोननायाबो गोदान गोदान मोनगासिनो दं। आरो दिनैबो सासे गोदान मोनबाय। दा आं बेलासियाव नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लाना फैगोन। दा बेखौनो दा दिनैनि दिनखौ लाना जुदि जायफोर जानाय लोंनायनि गावनि आदारनि थाखाय दखानफ्राव थांनानै बा गेलामालफ्राव थांनानै गावनि मालफोरखौ जानो गोनांफोरखौ गावनि राहा जिउखौ फोथांना लाखिनो थाखाय नोंथांमोना रेसनफोरखौ लायना लाफैखायो। दा बिनि गेजेरजों सासे जोंनि आदैया रायजोफोरनि गेजेराव सोरबाफोर बावदोना थानायफोरनि गेजेराव गोसोखांहोनो थाखाय फंनैसो बाथ्रा बुंदों आदैया। दिनै गामिनि जायो आदैया, दिनै आदैयाबो दखान होनानै जाग्रा। दा बेखौनो नोंथांमोननिसिमबो मिथिहोनाया मोजां जागोन। बेखौनो साननानै दा आदैनि बुंलायनाय रावखौ फंनैसो खोनासंनानै नोंथांमोना बिनिफ्राय नोंथांमोना बा रायजो राजाफ्रा मोनसे गियानखौ मोननो हादों होननानै आरो गावनि जिउखौ बासिना लानो हायो। बेबायदि महामारि कर'ना भाइरासखौ लानानै आरो समस्याखौ लानानै बेफोरबायदि समस्यायाव गाव गावनि जिउखौ फोथांना लानांगौबा बहुद गोब्राब जाना फैगासिनो। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनानै आदैनि बुंनायखौ नायलांगोन होननानै आंनिखौ बुंनाय रावखौ एसेयावनो दोनथ'बाय। आं दिनै बे मना सेन्टार बाथासिपुर दिनै आं गेलामाल दखान होयो। दिनै नंगौ आङो जिथुनाखि बेवहाय बुंनो सानदों जे जाहाथे बे लकडाउन समाय जाहाथे दिनैनि समाव जोङो दा मा रिजाल्ट मोनगोन दिनैसो जोङो मिथिनो हागोन। जाहाथे जोङो बे लकडाउनखौ जि आंनि दखानाव हाबफैग्राफ्राबो जाहाथे अननानै जाहाथे बेफोरखौहाय जाहाथे जि सरकारनि रुल बेफोरखौ फालिनानै जाहाथे मोजां फालिगोन होननानै आं खावलायना थाबाय आरो आं बेजोंनो खालामबायदों। दा नंगौ जोङो दखान होदोंब्लाबो जेबो गोजोननाय गैया। मानो होनबा जोंहाबो माल माथाफ्रा जोबलांबाय आरो लायनो हाया। दा बेनिखायनो गोबां दुखु जानानै दङ। दा जोङो जि दं बेखौनो दिनै रायजोफोरनो सहाय खालामनानै जोङो फैयै फैयै जोबलांनो हमबाय। दा बेनिखायनो जोंबो सिन्था नांदों। दिनै जानो हागौ जोंबो जेसेबांनाखि दं बेखौनो जे सहाय खालामगासिनो दं। आरो बिनि उनाव जुदि आरो बारायबावोब्ला जाहाथे जोङो लायनो हानाय नङा। बेनिखायनो दिनै जायफ्रा जेरावखि जे दखान मोना मानो बेयावनो एसे जाहाथे जों आरो दिनखौहाय फोलावलांगोन होनना मिथिदों। जाहाथे बेवहाय गावबागाव जानो नांगौनि थाखाय जि नांगौ बेफोरखौ जगार खालामनानै लागोन होननानै खावलायनाय थायो। जोंनाबो जोबनायनिफ्राय जोबलांबाय। दा जोंबो लायनो हाला। बेनिखायनो जोंबो खावलायो जाहाथे जिथुनाखि आरो लकडाउना बारायबावगोन होननानै जों मिथियो। जाहाथे बेफोरखौहाय बयबो मिथिनानै जाहाथे गावनि जानो नांगौनि थाखाय बेखौ बुथुमना लाखाब्ला मोजां जागोन होननानै आङो दिनै गोजाननिफ्रायबो खावलायहरनाय थाबाय। दा आंबो मा बुंबावगोन, दा जोंबो जेसेबांनाखि हास्थायदों बेफोराव जों जेसेबांनाखि माल लायनांगौ बेबायदि लायनो हायाखै। अब्लाबो जों मालाबा बाइकफोरजोंबो लायनानैबाबो एसे एनै फिसा फिसौफोरखौ होगासिनो दं। बेनिखायनो जाहाथे दा जों बाइकबो सोनोबो थावबो होआ, आउटआव हरा। बेनिखायनो जोंबो एसे गोब्राब मोनगासिनो दं। बिसोरनोसै आंनि बुंनांगौआ। गोजोन्थों।